जों दा जालायनोसै नै इयो दाउ ओमफ्राय साखनि पियास थाइसुम जायखिजाया सासेया दै लुगासिनो हाय जालायनोसै नामा जानो फैदों जालायनोसै दिनै सानैजोंनो होख्लायनोसै दाउ बेदर सानैसो ना ओमफ्राय दा जानोसै जालायनोसै साना मोजांसिन जादों ना मिथिबाय सानैजोंनो खालायगासिनो लाइफआव जेबो गैया सबबो हेपि थानांगौ एन्जय खालामनांगौ टाउन फुर्ति थानांगौ मिनि जानांगौ मानसिखौ अननांगौ गासैखौबो बोराय बुरै गथ' गथाय ओमफ्राय सैथो थानांगौ थार बाथ्रा बुंनांगौ नंखाय बाथ्रा बुंनो नाङा ओमफ्राय गुबुननि मोजां मावनांगौ जोंबोथ' खम दामनि मानसि नङा संख्रिखौबो होफिरा दा सासेया संख्रि नागिरगासिनो संख्रि जाहैनाय सासेया लोगोआ गिसोदों रावबो गैया जोंल' निमक आंहाबो गोथाव मोनजायो संख्रिखौ गोथाव मोनजाया मोनजायो बिदिनो सासेया पिपि मटर आं बाहाय बुरजा जायोना आं मुसा जादों मुसा गाबोन देनोसै आरो हौवाखौ खनसे सम इउटुबाव जाखांबाय नै थारमाने ओरैनो रुटि जाखांनानै एबार साहा लोंलायनोसै बायनाय दै गालांनो हाया लांसै मोखां सुनांगौ जोंनिया बरमानि दैया एकदम आइरन साहा लोंनोसै होनबा नोंसोर साफा लोंनानै थांसै गावखौ लोंनोसै